Hello guys, नोंथांमोनखौ आंनि कनिका बरो YouTube चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जोङो दिनै बरजरा हाजोआव थांनो नागिरदों। जा मोजां वाटारफल दङ आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ'दो बिदिबा नायलांबाय थादो। लामायाहाय जेबो प्रब्लेम गैया, बिराद मोजां। थांबाय थाल'। मोजांथार लामाफोरानो। बङाइगावनिफ्रायहाय बरजराया बांद्राय गोजान जाया, खाथियावनो जायो। नोंथांमोनहाबो फैनो गोसोबा फैनो हागोन। एसामिसफोरनि गामिफोर बियो। एसामिसफोरनि गामिफोरबाथाय लामाफोरा साफा जाखायो। गय बागान ग्रोम ग्रोमनै लामाफोराहाय मोजांनो बेरा आराम होखायो बिसोरो। बेनि सेर सेर थांनांगौ आरो बरजरा हाजोखौ मोनहैसिगोनानो बावला। नै मोनफैबायानो हाजोखौहाय। बेसेबांबा समायना रमायनाखा नै हाजोआ। हाजो सेर सेर दुब्लिबारि सेर सेरनो थांगासिनो जोङो। मालाय एसामिसफोरा दासो माइ गायदों नै। दाबायदि बोथोरावसो गायो बिसोरो, मानो होनबा दुब्लिबारिया दलहाखायनो दै लोमजोबो। बिनिखायनो बिसोरो दासो माइ गायगासिनो नै। जा समायना नुखायो। गायगासिनोथार मालाय। पिकनिक खायासिनो भात खायासिनो रास्ता गैया नाखि। हाजो सौफैनानै नै दाना लामाया एसे फिसा जाबाय। बेरायलायनो एसे डिस्टार्ब जायो, लामाया एसे फिसा। एसे खस्थ' जानो नागिरो साइड गिदिंलायनो नागिरनायाव। जोङो कल्पना बरजरायाव फैबायनो मैगं थायनो हायो। मैगं साथारगोन नामा? नै कल्पना नों बेयाव थांनो। कल्पनाया बेयाव जाहोफैनांगौ जोंखौ। र' फिसाद ना दै बथल लादों होनबालाय। हेल' गाइस, আমি ক'ত গৈ আছো? ৰ'বা, আমি ক'ত গৈ আছো? আমি আজি কল্পনাৰ ঘৰত গৈ আছো। নহয়, আমি পাহাৰত আহিছো নহয়। পাহাৰত আহি কিনে পানী লাৰিব আহিলো। এইকিনে পানী লাৰিব আহি কিনে গা ধুব আহিলো। সঁচা? সঁচাকে? তুমি গা উঠিবা নেকি? নাই जोंहा दुगैसै ना। दुगैसै सायख'दों आं भिडिअ कलिं खालामनायखौ दामनि गाइस। ओके। डेन्जार मोजांखा नै लोगो। दे হ'ব दे। जालाबायालै जोङो मायाव दङ बरजरा। सफैबाय जोङो वाटारफलानो हाजो गोजौआवसो।
थांगासिनो नै बिराद मानसि जायो गोजौसिनावसो दैया ज्राव ज्राव गोग्लैयो आरो जों बांद्राय गोजौआव गाखोनो हानाय नङा मानो होनबा गथ'बो दं नालाय गाखोनो हानो नागिरा थ' जोङो नेक्स्ट दिनाव फैफिनगोन आरो दा जेसेबांखि हायो बे गाहायावनो ओरैनो नायनो नाजानोसै नेक्स्ट दिनावहाय खनसे फैफिनबावबा दुगैनायावहाय गोजौआवहाय थांनो नाजानोसै दा जोङो गाहायावनो ओरैनो नायलाबायसै नै मानसिफ्रा मालाय गोजौनिफ्रायसो थांनानै फैदों जोंहा गाहायावनो नायलाबायसै नै जायगाया मोजाङानो अरिजिनेलाव साबसिन नुयो मबाइलावहाय भिडिअ खालामबा बांद्राय मोजां नुवा गोजौआवहाय मन्दिर दङ नै आरामनो लोगोफोर बेसेबांबा मोजां बरजरा होननाया नै दैया वाटारफला शिलंनिफ्रायबो साबसिन दुइ हेल' नाय मा ইয়াতে থাক नै पुर्णिमा माबा कल्पना खाखाय नागिरदों नै इथिं थां माबा वाव बरियाखा नै वाव कल्पनाया फानबि जागौमोन थांफै दङ दा वाव जायगाफ्रा नै बरिया जेरैबो थांजायो नै बसा खालामगासिनो नै दुष्टमी ए प्रभु बरिया खानै wow Borjhora waterfall ya Borjhora Borjhora nang ah ayo ayo đây không thấy cái đơn Purnima ya thôi thằng xích thôi đây जायगाया बिराद मोजांखा शिलंनिफ्रायबो साबसिन 시기가시니 저거 와우 ओंखारफिनबाय जोङो जि मोजांलै जायगाया ओंखारफिनबाय जोङो वाव ओमफ्राय आरियावलाय मा थांनांगौ बैथिंनिफ्राय फैनायसो बिदिया ओमफ्राय फैदो होमबा नालाय बरसा फानिनो आयै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयारिं खालामनो दाबाव बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन